खुलुमबाय, आंनि मुङा टरेना मौसुमि बसुमतारी। आं थाखो 6 आव फरायो। गामि टौटुवा, जिल्ला लखिमपुर। आंबो बे खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव बाहागो लादों। बे खन्थाइखौ आंनो सुजुदों। बे खन्थाइनि मुङा जाबाय मिथिंगा। मिथिंगा। आय' नों बेसे समायना, नायै नायै नायब्लाबो अहाया, जेरै नायो एरैनो साग्लोबजोबनाय, समायना रमायना नोंनि महरा। दैमा दैसा जिरि जिरि, हाजो हाला सारि सारि, दाउसिन दाउला फारि फारि, जेरै नायो एरैनो नुयो नोंखौ समायना। खोलो खोलो बार बारनायजों, लाइजौ बिलाइनि खाम दामनायजों, औवा बिजौनि बायदेमलाय सिदेमलाय मोसानायजों बेसे समायना नायनो नों मिथिंगा। गोमो गोथां बिबारनि गाबजों, बाहां बिरहां सिखिरिनि बिरनायजों समायफ्लेबाय बुहुम बिखाया। आय' मिथिंगा, नों बेसे समायना। गोजोन्थों।